खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानल' इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय साबाय जेव जेव हौवानाय महर सोनाफोर दा मुगैनिफ्राय आंथ' आगोलनि भिडिअ'बो खिथाखादों गस्लाफ्रा बे गांसेफ्रानो जालाबाय थाखासिगोन माने न'आव थानो थाखाय आं गांनैल' ड्रेस लाबोदों गांसेखौ सुलायबाय मैया गाननायखौ स' माथो खालामबावनो बेनिफ्राय नोंथांमोना आंखौ रायदों नामा सोरबा रायनो नाङा दे दिनै शायद बियो दिनै मा होनो 2020 दिनै लास्ट भिडिअ आरोना सोनाफोर स' नायलांदो आं मा मा देखायलांनो हायो ओमफ्राय गेंटकआव दंफैयोबाबो आङो गोदान जायगा आं बारा देखायनो हायाखै सनाफोर माफ खालामबानो जाबाय साननो नाङा जे बेरायनो थांनायखौ खिथाबाय ओमफ्राय भिडिअ मोजां लाबोनो हायासै होननानै आंथ' आगोलाव बुंखादोंना बोरायखौसो लोगो हमहैगोन होननानै स' लोगो हमबाय आङो बेनिफ्राय बिथाङा दा डिउटियाव थांबाय आं माने लाबोनो नागिरदोंमोन दिनैबो ओमफ्राय फुङाव मारै टाइम स्पेन्ड खालामनानैनो जोंना सानसुसे टाइमा ओरैनो थांबाय आरोना ओमफ्राय उफाय गैया बोराय थाबाथाय आंबो भिडिअ बानायनो बावो आरोना सोनाफोर ओमफ्राय माने रायलाय होनलाय मिनि खुसि थानायावनो गथ' गथाय गाबगु खुगु थानायावनो माने टाइमा माला थाङो जेबो फात्ता मोना आरोना ओमफ्राय बे थांखांनायनि उनावसो खालि जानोसै नालाय अब्लासो गोसोखांसै भिडिअखौहाय गाज्रि मोननाङा सोनाफोर बेनिफ्राय थांबाय डिउटियावहाय दिनै आंहा जोबोद खुसि बोरायनि इउनिफर्मखौ सुनो मोनबाय थाया नालायथो जाम्बि साननो नाङा हिन्जावफोरनि थाखायथ' बियो एकदम खुसिनिसो बाथ्रा जाय बुस्थुखौ जों खालामनो मोनबाय थाया बेखौ खालामनो मोनदों माने हाजबेन्डनि इउनिफर्म आं सुबाय थानोनो मोना सुनोनो मोनफेराखै आं सनाफोर न'आव लांनायाव मालाबा खननै सुनो मोनदों खिन्थु सुनानै फ्रेशलि गानहो हरनो मोनदों नालाय आंहा जा खुसि आरोना सनाफोर बैथिं लामनानै दङ ओमफ्राय मोनसेखौ गानलांबाय मैया सुनायखौ मैया मोनसे सुदों आङो ओमफ्राय दिनै मोनसे सुदों बिजि थानायावनो गोदान गानलांखादों बियो सक जगा सुना होनायखौ अबयसे गावबो सुनानै लाखायो बेस्रा बिथाङा लेथ्रा नंखाथारा ओमफ्राय उन्दैफ्रा बाहेरायाव गेलेगासिनो दङ मालिकनि फिसाजों जि किउट गथ' दङना ओमफ्राय आंनि फिसाफोर थानोनो समाया सनाफोर नोंसोरनो एसे देखायनो आरोना ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन सनाफोर जानो हागौ आङो दायोफोर बेरायहैगोन अबहायबा ओमफ्राय आङो देखायलांगोन जेरावखि थाङा मानो ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा बिगुमैखौ लाबाखै होननानै ओमफ्राय गाबोनथ' निउ इयार सनाफोर दार्जिलिंनि प्लेनिं बानायदों अब्ला बिगुमैखौबो आं पाक्का लाबोनो एकदम लाबोथारगोन होननाय बायदि मोनबाय आं लाबोगोन आं सेस्था थाथारगोन आरोना दाथ' सयथा नङाबा फैनाय नंला बिथाङा ओमफ्राय गेजेरावनो जोंनो कफि होफैनो होन्दों आरोना गावसिनि केन्टिनाव कफि गोथाव फुदुङो होन्दों स' आं लानानै होफैगोन टाइमा मिलायोबा होन्दों आरो स' नायलांबाय थादों सोरनाबा ब्लग्सखौ फुरायैहाय ओमफ्राय आंना फिसाफ्रा बेयावनो गेलेलागासिनो दं आरोना गुवार जायगा गैया मा खालामनो ओमफ्राय मालिकनि फिसाजोआबो जा मोजां गेलेगासिनो दङ खानाय रुबां मालाय थानो समाया ओमफ्राय आंना फिसाफ्रा फारिफोर बायदि नानि आब' बोरो आब' सना आब' बोरो एयाय आब' नायजाय जा किउटखा उन्दैया लाजियो बेस्रा ओमफ्राय बे मालिकनि ओमफ्राय नै बिदि गेप्स दं आरोना नै बिदि गेप्स यावनो थाफैबाय थायो ओमफ्राय गावहाबो इसोरखौ फ्लिं नुबाय नालाय जोंनि एकदम बिथांमोनखौ आब' कमलमु होख्राव नाङा मा इदि मालाय गुरैसो रायलायो ओमफ्राय सोनाफोरजों ओरै ओंखारबोना आं दाख्लै मोनसे भिडिअ देखायखादोंमोन ना नैबे फारि बेबायदि मुरथि दं होननानै ओमफ्राय र' आं नोंसोरनो खाथियाव देखायनो नै बेबायदि गौतम बुद्धनि मुरथि दं आरोना सिङाव ओमफ्राय नै बिदि खुरैयाव दै दोनजोबखायो मालाय मा होनो दाउफोरनो दोनो ना मानो दोनोथाय सोंनो रोंला आङो आरोना ओमफ्राय जों मैया थिग थाक बे बेलासियाव बेरायनो ओंखारनायाव ओमफ्राय सासे बुरै दं नालायथो ओमफ्राय हिन्दीबो रायलायनो रोङा नालाय आं मा सोंनो मा मानो ओमफ्राय बेखौ खुलुमगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय आंहा मिन्थिला मा खुलुमबाय थादों सानबाय आंहासो नमस्ते लाफ्लांलाय लांबायहाय ओमफ्राय उनावसो बिफानाव सोंबाय आङो बियो बैसिं जोंखौ नमस्ते लादोंना मादोंमोन होननानै माने दाख्लैनो नुखाबाय ओमफ्राय बारे आरो मा नमस्ते लाबोखौ बिदि सानबाय आङो ओमफ्राय बिफाया खिथाबाय मालाय बेखौनो खुलुमो बिसोरो माने बिदि लामायाव दोननायखौनो खुलुमो आरोना फारि नै मारैथो मिन्थिनो ना जोङो बुद्ध धोरोमनि मानसिफोरखौ जों खाथियावनो नुफेराखै लोगो मोनफेराखै दासो नुफैबायदों जोङो स' बिदि जादों आरोना माथो होनबावनो जाम्बि मानसि आं फट करिया बुजिस' हायासै आंहासो नमस्कार लाफालायबाय आरोना आंखौ खुलुमदों साननानै ओमफ्राय जि लामफैग्रा जायगाया जा गोजौ आरोना सनाफोर आं खस्थ' मोनगासिनो दं ओमफ्राय नै आं दहाय सुनाया बोरायनि इउनिफर्म आंना ओमफ्राय मैया सुनाया रानबाय सनाफोर आरो आं माथो देखायनो रोंबावनो गोजान जायगायावबो थांनाय जायासै नालाय थ' बेखौनो नायथ'दो आरोना ओमफ्राय साननो नाङा मा इउनिफर्म सुनाय मा सुनायखौनो खिथालाबायो आरे आंथ' माने जाम्बि नालाय थो बेफोरखौनो देखायाबा माथो देखायबावनो सनाफोर न'आव जेरै आं नोंसोरनो दैलि ब्लग्स लाबोयो दा लाबोबाय आङो गाहायाव थांफिन दावराव जादों सोनाफोर जिखौ लानानै थांसै नै ओंखारलांनांगौबोथ' जारलासो नायदो थिरिया थांग्रोनोसै आङो
गोजौनिफ्राय ओंखारबोनानै मोनसे गाहायनि फ्ल'राव जों थाबाय बिमा फिसा मेंगुलायबाय आरोना आङो फारसेथिं उन्दै लानानै ओमफ्राय फारसेथिं जि लानानै साननानै नायदो ओमफ्राय आरो बिनिफ्राय सिरियाथ' फिसा आं मैया अबेबा मोनसे भिडिअ देखायदोंमोन ना सनाफोर स' एसे थाथ'बाय जों बिमा फिसानै ओमफ्राय सनाफोर जोंना मालाय बिबोनांबो फैदों मैया मोनायाव हराव सफैदों बिसोरो ओमफ्राय बेयावनो थाफैनो लागामोन जों थानायावनो रुमटेकआवनो जों थानाय जायगाया रुमटेक आरोना रुमटेक होननानै बुङो गेंटकनि एसे माने टाउननिफ्राय एसे जानगार जायो बेबो टाउनानो मालाय साफा क्लिन गोजाखा आंनि थाखायथ' पुरा टाउनखा नायबाबो अहाया हारथारासो नायबाबो अहाया ओमफ्राय बुद्धनि ओरै फिरफिला बायदि बिरै सब माने जेथिं नायो बिथिं आं नोंसोरनो देखायनोसो बारा हाख'ला आरोना सनाफोर ओमफ्राय जास्ट नर्माल ब्लग्स बानायबाय आरो आङो ओमफ्राय बिबोनांमोनहा दा मालाय बेरायनो होननानै फैखादों नालाय बिसोरो सुटि लायैनो मालाय ओमफ्राय नाथुला आरियाव माने गोजौसिनबाव दावखोलांबाय आरोना बै साननि रिथिरेथा सरि हराव रिथिरेथा लाइट जोंग्राया बिथिंजाय बबेथिं उरायलांखो आं मिथिला ओमफ्राय आंथ' गोजां बोथोराव बिथिं दावखोनो हाला ओमफ्राय आंहा बोरायखौसो लोगो हमनो होननानै फैनाय नालायथो स' आपने जागासै बिस्रा मालाय बेरायनो होननानै फैदों थांबाय ओमफ्राय जोंहा बेयावनो दंथ'यो ओमफ्राय गाबोन जोंहाबो टोगोर प्लेनिं बानायदों ना दार्जिलिं थांनो निउ इयारखौ बाहाय मानायहैनो होननानै स' दिनैनि लास्ट इयारावबो दिनैनि दिनाव आं बोरायजों ओंखाम मोनजाबाय बेनिफ्राय निउ इयारावबो आं बोरायजों ओंखाम मोनजासिगोन स' आंनि इयारा साइड लाखि थांसिगोन खोमा आंनि थाखाय आरो माथोबाव आरोना सनाफोर जों फौजिनि हिन्जाव फिसायफोरजों थाबाय थानो मोना स' बिराद लाखि मोनो आरोना ओंखाम बोथिसे ज' मोनजाबानो मास मोनसे ज' थानो मोनबानो बेबायदि आरोना ओमफ्राय गाबोन ओमफ्राय आङो सनाफोर गाज्रि मोननो नांला आं एकदम बाहुबलिखौ गाबोन लाबोथारनोसै ब्लग्सआव अबायथो खारग'नो बेलाय थांनाय जायोबाथ' लाबोथारनांगोन आरोना सनाफोर ओमफ्राय दा नै बेलासियाव 3थासोआव गाव दाख्लै थांनाया बेयावसो लेंहरबावदों आरोना फैनोबा सान्दुं आराम नांथारो होननानै ओमफ्राय आं थांबाबो बेहाय मा भिडिअ लाबावनो ना बेहायथ' आं दाख्लै देखायखांखाबाय बारे देखायबाय थाबा नोंथांमोनाबो गाज्रि मोनगोन नङा होमबा मोनसे जायगाखौनो देखायबाय थायो होननानै थांनानै जायगाबो देखायनो हाया होननानै जेबो सनाफोर आं थाङोबा दार्जिलिंखौ फुरा भिडिअ मोजाङै लालांगोन आरोना ओमफ्राय आं रुमाव थांफिननोसै एसे मेंगाबायनो इन्दिया आयौ थांसै होनबाथाय बुजिथारसै गोजौ गाहाय मारै खहे खथेथाय न'फ्रा मालाय नायनो समायना नुयो आरोना थ' होरो लामायावसो सान्दुङाव एसे ओंखारबावबाय आरोना जोङो मानसिफोर एसे गल' नायनोसैलाय जोङो बयबो थाङो बेरायनो आंथ' आं फिसा लानानै हेसपेस ओमफ्राय नै आखाइ गोजा आथिं गोजा मानसिफ्रानो हेसपेस जालांजोब्बाय ओमफ्राय आंना फिसाफ्रा लिलाला जों दावखोलांनोनो हाला आरोना बिफाखौ लोगो हमनो सानदोंमोन हाला जों थांथ'ला ओमफ्राय जोंना गेंटकआव फैनाया बिदिसो उन्दुलायबाय थानोसै बिफाखौ नेलायबाय थानोसै सान्दुं सायलाय ओइथिं थांलाय ओमफ्राय बिफाखौ नेलाय आयै बेफोरखौ लानानै अबाय ओंखारबाय थानो आंलाय गोजांबाय गुसुआ बारानो सनाफोरजों कम्बल लेब जोमनानैसो दङ सिङाव नै ओमफ्राय सिङावबो कम्बल लालायलायनाय गुसुआ बाराना जोंहा सैज्य हाया मोजाङाव थाग्राफ्रा दिनै ओंखारला नामाथाय जोङो बिफाया लेंहरबाय थादोंमोन गाव थानायाव फै सान्दुं सायनो फै होननानै बालायलांबाय खावब्ला खावब्लि ओंखारबाय थानो इयावनो थानोसै आरोना जों आरामनो ओमफ्राय सनाफोर जों बेयाव थालाय नै बिसिनि रुमाव दङ आरोना दहायनिफ्रायनो 3 घन्टा जाबाय जेरावबो ओंखाराखै नालायथो दिनै न'आवनो आड्डा मारिबाय जोङो सुखु दुखुनि खोथा ओरैबादि रायलायबाय आरोना माला बिदिबो रायलायनांगौ जायोना सामफ्रामबो ओंखारबाय थाजायो नामा गुसुफ्राव बाहेरायाव ओमफ्राय नै मालाय बिसिना बे दं नालायथो हिटार बेहायनो गुदुं जंफैगासिनो दङ नै मुजा थुजा फुलायबाय आंनो फिसाजो आरोना ओमफ्राय सनाफोर जोंहाबो जोंनि रुमाव फैफिनबाय आरोना बिसिनि रुमाव हिटारनि गुदुं जानानै जि गोबाव 3 घन्टासो फिसाया गैया नालायथो ज' थाबाय जोङो जेरावबो ओंखारनाय जायाखिसै बे गुसुनि थाखायनो ओमफ्राय अयथासार गुसुनि थाखायनो जोंहाबो हनै हिटार गोदानसो बायनानै लाबोलायबाय आरोना सनाफोर नै जोंहाबो दिनै गुदुं उन्दुनो मोनसिगोन आरोना बिराद बोरैबा गुसुआ बेलेगथार आथिंफोरा बोरैबा ओंखारनानै थाफ्लांदोंबाथाय गुसु जायो आरोना आंहाथ' आरो गाइखेर जाहोनाय एकदम बोरैबा बिखा टिखा सुहाबनानै थानो नागिरना आङो ओमफ्राय लाबोबाय आरो जोंहाबो नै दहायो गेंटकआव जोंथ' थांनो सोलाबाखिसै गावहाबो डिउटि माथो होननो ओमफ्राय लोगो थांदोंमोन नालायथो ओमफ्राय बेनाव बिहरफाबाय आरो नै हिटार जोंहाबो दिनै गुदुं उन्दुसिगोन आरोना सनाफोर फिसाफ्राबो गगा मोननायफोरा एसे रुंग'नानै हामो खोमा बेनिफ्राय सनाफोर दिनैनि ब्लग्सआथ' जाब जुब सिम्पोलसो जाबाय आरोना जेरावबो थाङाखिसै नालाय माथो खालामबावनो
ओमफ्राय सोरबाफोर बेखिनि आंनि भिडिअखौ जायफोरा फुरायनाय लांबाय एसे जाबजुब जाहैबाय भिडिअ आं एसे जाबजुब बायदि मोनबाय आं जेबो देखायनो हायाखिसै नालाय सोरनाफोर स' माफ खालामदो ओमफ्राय आगलि भिडिअआवथ' खिथाखाबाय आङो अबे थांनानै लाबोगोन ओमफ्राय सोरखौबो लाबोगोन होननानै खिथाखाबाय आरोना सोरनाफोर स' लाबोगोन नालाय लाबोगोनानो आङो ओमफ्राय इमोसन मारगुलि बहुत मानिबाय आं बेनि इमोसनखौ एबार लाबोनो एकदम फुरा बुद्रुनोसै आरोना सोरनाफोर ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय सोरबाफोर उनथाव बाथाव आंखौ फिसाफोर लानानै थेने ब्लग्स बानायलाबायनायखौ आरोना ओमफ्राय आंबो भिडिअखौ नायनोसैलाय नोंथांमोननिखौ सोरनाफोर स' थेंक इउ स' माच लाइक कमेन्ट खालामना गालांदो हायोबा शेयारबो खालामना होदो आरोना एसे आंबो दावखोथोंसै थाब थाबनो ना मा होनो सोरनाफोर थेंक इउ स' माच